बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिजिरसालियाव हाजिर जायाखै। बिजिरसालिया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ CGMनि सिगाङाव हाजिर जानो बिथोन होनायनि उनावबो गिबि मन्थ्रिया हाजिर जायाखै। थांनाय 2019 मायथाइयाव जानाय लकसभा बिसायख'थिनि आयेनखौ सिफायनायनि थाखाय CGM बिजिरसालिया गिबि मन्थ्रिखौ मैया फुंनि 10 रिंगायाव बिजिरसालियाव हाजिर जानो बिथोन होदोंमोन। नाथाय गिबि मन्थ्रि आरो बिथांनि उखिल सानैबो 10 रिंगा 55 मिनिटसिमहालागै हाजिर जायाखै, जायनि थाखाय बिजिरसालिया गिबि मन्थ्रिनि हेंथायै ग्रेप्टारनि वारेन्ट इसु खालामदोंमोन। ग्रेप्टारनि वारेन्ट होनायनि उनाव गिबि मन्थ्रिनि उखिला गिबि मन्थ्रिनि जानानै बिजिरसालियाव नुजाहैयो। गिबि मन्थ्रि हिमन्तनि उखिला बिजिरसालियाव नुजाहैनानै गिबि मन्थ्रिया भारतनि हादरगिरि रामनाथ क'विंदआ आसामाव दावबायफैनायनि थाखाय नुजाफैनो हायाखै होनना ग्रेप्टारनि वारेन्टखौ बोखांना लाफिननो थाखाय खावलायो। बिनि उनावसो बिजिरसालिया ग्रेप्टारनि वारेन्टखौ बोखांना लाफिननो राजि जायो आरो फैगौ 27 मार्च खालाराव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ बिजिरसालियाव हाजिर जानो बिथोन होयो। मोनसे गोग्गाथाव रादाब, सासे बर'नि फिसाया रुफानि मेडेल देरहानो हादों। बिटिआर हालामनि सासे बर'नि फिसाया मेडेल देरहानो हानानै बुहुमनाङैनो मुंदांखा जानो हादों। बर'नि फिसा सनमा ब्रह्मआ रासिया हादराव खुंगासिनो थानाय मस्क' वासु स्टार चेम्पियनशिप 2022 नि बादायलायनायाव भारतनि जानानै बादायनाया नैथि जायगा थामहिनबा रुफानि मेडेल देरहानो हादों। बियो बर' माहारिनि थाखाय जोबोर गोग्गाथाव। बिथांनि देरहासारनाया भारतजों लोगोसे बिटिआर हालामावनो गोग्गानाय लाबोदों। मख'नो गोनांदि बिथांनि देरहासारनायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो साबायखर बावहरदों। मोनसे दुखुनांथाव जाथाय, हादरगिरि रामनाथ क'विंदनि एस्कर्ट गारिया सासे खामानि मावग्रा सुबुंखौ लामा बारनो नाजानाय समावनो खुन्दायो। बे जाथाया बकाखात फरायसालिमानि बायजोआव जायो। बे जाब्रबथायाव खामानि मावग्रा सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंखौ बकाखात मिलनपुरनि रमेश्वर रबिदास होनना सिनायथिनाय जादों। हादरगिरि रामनाथ क'विंदआ बकाखातनिफ्राय काजिरङासिम थांबाय थानाय समावनो बे जाथाया जायो। रामनाथ क'विंदआ तेजपुर मुलुगसोलोंसालिनि 10थि कनभकेसन हाबाफारियाव बाहागो लानानै फैफिननाय समावनो बे जाथाया जायो। बारग' NDP मतीन्द्र दैमारी एबा बि मोसाग्लाङा रुंसारि जाबाय। 28 बोसोर बर'नि दावहायाव गावखौ बावसोमना बिटिआर गोरोबथायाव बिहोमा होबोनाय बारग' NDPनि मावथि बि मोसाग्लां बिथाङा हरखाब थैथाबथानाय बेरामजों गाग्लोबजाना बे संसारखौ नागारलांबाय। बिथां रुंसारि बि मोसाग्लाङा गावनि बिसि सानसुमै दैमारी, फिसाज्ला बेलारोम दैमारी, 6 बोसोर आरो 8 दाननि फिसा हिन्जाव सासे गारनानै थाङो। रुंसारि बि मोसाग्लाङा जोनोम जादोंमोन सनितपुर जिल्लानि राङापारा उरहिलगा गामियाव। बिथाङा NDP आफादाव हाबनानै जेब्ला बिथांखौ डिमाकुसियाव दैथायहरनाय समाव गावनि बिसि फिसाखौ लानानै डिमाकुसि ओनसोलनि उत्तर डिमाकुसियाव संसार खुङो। इउक्रेन रासियानि दावहाया सानफा एफा गिख्रंथाव महर लानायखौ नुनो मोन्दों। इउक्रेनाव फरायनो थाहैनाय क'क्राझारनि सासे लाइमोन सेंग्राया इउक्रेनाव थाबथानानै दङ। क'क्राझार बागानसालिनि थागिबि दिलीप भुयान आरो सुलक्षणा ब्रह्मनि फिसाज्ला मेडिकेल बिफाननि फरायसा धृतिमन भिक्टर भुयानजों लोगोसे आसामनि माखासे फरायसाफोरा इउक्रेननिफ्राय फैफिननो हायैखौ दुखु फोरमायो नखरनि सोद्रोमाफोरा। लोगोसे भारत सरकार आरो आसाम सरकारनिसिम खावलायो दि इउक्रेनाव थाबथानानै थानाय फरायसाफोरखौ रैखाथि होना गावनि हादर फारसे एबा न' फारसे लाबोफिननांगौ होनना क'क्राझार बागानसालिनि मेडिकेल बिफाननि फरायसा धृतिमन भिक्टर भुयाना इउक्रेनाव थाबथानानै दङ होनना टुइटनि गेजेरजों फोरमायहरदोंमोन। मख'नो गोनांदि बिनि सिगां दिगबयनि थागिबि मेडिकेलनि फरायसा बर'नि फिसा राजश्री बर'आ इउक्रेनाव थाबथानानै थानाय जाथाया सोराङाव फैदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।